बर'फोर ट्राइबेलफोरा गेदेर खहा जानो थांबावगासिनो दं नामा? प्रमद बर' बिथाङा बुंदों, बेखौ आं प्रमद बर'खौल' दाय होआ, बेखौ स्टाडि खालामनांगौआ सोरबा प्रमद बर', सोरबा जोंनि बर'नि गासै गेदेरमाफोर आरो दिपेन बर' सार आरो बर'फ्राबो आं सानो। दा 125 एमेन्डमेन्ट बिलआ जानो गोनां फैगौ एबारहाय जागोनखौ प्रमद बर'आबो लुबैदोंबा जागोनखौ फोरमायदों खौरांनि गेजेरजों, आंनि श'आव नुदोंमोन। नायनो हागोन। दा व्हाट इज 125 एमेन्डमेन्ट बिल? बेखौहाय गोबाङा मेरिटखौ नायदों जानो हागौ जे बेयो मानि थाखाय मोजां। गुबुन फारसे डिमेरिट्स अफ 125 एमेन्डमेन्ट बिल इन 6 शेड्युल एरियास, नैबेखौ नायगोना नायाखै जोंनि लिडारफ्रा, जे मेगन मेसेबनानै नै बुंलायबाय जोंना प्रमद बर' बिथाङाबो जे 125 एमेन्डमेन्ट बिलआ जाफुंसारनांगौ जाफुंगोन बा जाफुंनाया रोखा बेफोरबायदि। दा बेवहाय मेरिटखौल'सो नायबाय एसे, जायखौहाय 2019निफ्रायनो सिकिं बा रायजो सभायावहाय एक्सप्रेस बा इन्ट्रडिउस खालामदोंमोन। दा फैयै फैयै आं बिनि डिमेरिट्सफोरखौसो नुनो मोनदों। दा पावार, किसुमान पावारनि बेखौ लाबोयोब्ला पावार बांगोन बुंनो हागौ जोंनि लिडारफ्रा, नाथाय बयहाबो बुंनो मोन्थाय दं नालाय, खायफाबावबो बुंनो हागौ नोंलाय मालानिफ्राय बर'आव मा कन्ट्रिबिउसन दंब्रा, मा नुबोदों? नाथाय साफ्रोमबो जाम्बा जाम्बिनिफ्राय लानानै गोरों गोरासिम साफ्रोमबो इच एन्ड इन्डिभिजुवेल बर' सुबुं माहारिफ्रा बर' हारियाव कन्ट्रिबिउसन दंखायो। जोनोम लाबाय जेथिया बेबो हारिनि मोनसे कन्ट्रिबिउसन, बिथाङाबो सासे सुबुं अनजिमा। दा बिनि गेजेरावनो 125 एमेन्डमेन्ट बिलआ माखासे मानि जोंनियावहाय लस लाबोगोनखौ नुहुरदों। गोबां इन्टेलेक्चुयेलफोरा बेखौ सानगोन ना सानाखै मिथिया, नाथाय बे आंनि आन्दाजाव दावरावबो जानो थांगासिनो दङ दा, आरो बेखौ नोंथांमोनाबो खोनागोन। बेयो मानो? जुदि जोंनावहाय MCLAsफोर दंखायो, MCLA होनोना जोङो, जेरै MCLA EM राकेश ब्रह्म सारमोन बायदि EM, आरो बिनि सिगां जोङो सावरायग्रा सार दंमोन MCLAमोन, बिनिफ्राय नै रिसेन्टलि EM बानाय जादों। MCLA होननाय जों खोनायो। दा बै MCLA पावाराबो जोंनाव थाहैबावनाय नङा। बावहाय मा जागोन? पन्चायत थागोन, पन्चायती राज, मिउनिसिपालिटिफोर बायदि। दा बैफोर जायोब्ला माखासे मानि जोंहा अथ'रिटि पावारफोरा, डिसिसन मेकिं पावार, बैफोर जोंहा जेबो BTC मोनबोनाय सेल्फ गभार्नेन्स पावार जोंहा जे दंमोन BTCआवहाय, जोंनानो बाव एसेमब्लि जिरायनानै माखासे मानि आयेनफोरखौ दानो हानाय, बैफोर गोमाहैजोबनायनि लामायाव नामा? बैखौ गोबाङा दायो इन्टेलेक्चुयेलफ्रा नायोब्ला सिन्था खालामगोनदां आंनि आन्दाजाव। नायगोना नायाखै आं मिथिया, फरायनानै नाय। आरो मोनबोखानाय माखासे पावारफोरा डाइरेक्टलि इलेक्सननि मानि कनसार्नफोर, इस्युफोर, जिखुनु माने मोनबैसे मा खालामनांगौ मानांगौ, गभर्नर रुलाव थांनांगौ माखासेया, अब्ला डेफिनेटलि डाइरेक्ट इनडाइरेक्ट किसुमाना बिनि थ्रुयैहाय पावार मोननो हागौ। नाथाय जोंनि 6 शेड्युल एरियायावहाय जायहा जोंहा BTC मोनखाबाय, बै दंस' जानायनि लामायाव नामा माखासे मानि अफिसारफोरनि पावारफोरा? अब्ला बेखौ बै गेदेरमाफ्रा सानगोन ना सानाखै मिथिया आं। जायफ्रा लेखा गोरों, बिजाब गोरों, आजिखालिथ' AIनि जुग नालाय, AIआव सार्च खालामनानै नाय व्हाट इज 125 एमेन्डमेन्ट बिल, बेखौथ' नायगोन, किसुमान बाव पजिटिभफोरखौबो मोनगोन बैसोरनि थाखाय। नाथाय डिमेरिट्स अफ 125 एमेन्डमेन्ट बिल इन 6 शेड्युल एरिया, बेखौ नाय। जोंथ' 6 शेड्युलाव गोलैयो नालाय, आरो जों शेड्युल ट्राइब। दा बैखौहाय एसे स्टाडि खालामबानो जाबाय। बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा बर' हिसाबै निमाहा बियो, मानो होनबा जोंबो एसे एनै नायो नालाय बोरै बोरै, बिनि थाखाय फोरमायना होनाय जाबाय। लिडारफ्रा एसे स्टाडि खालामनांगोन, बर' लिडारफ्रा जाथा